हेलौ एवरीवन फिन खेबसे रायजोफोर चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफोरा इन्टारेस्ट थानाय नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आङो सुंद'यैनो ब्लग हिसाबै आरो प्लास आपडेट आङो मोननैसो लानानै फैदेरबाय तो बिदिब्ला गोलाव खालामा दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि तो नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखादों माबे आपडेट्सनि सायावहाय जागोन दिनै भिडिअआ तो जागायलांदिनि एक्चुअली रायजोफोर आङो दा एसे फोथारथिं दंफैयो आरो नोंथांमोना निस्सय नुनो मोन्दों जानांगौ नैबे उनथिंजाय बेबायदि बेरा सेरा होनाय दङ ना तो आङो एसे फोथाराव बे साननैसोआ माने बिराद बेस्थ' जागासिनो दङ एसे माने समखौनो मोना आरोना दा एसे माने माइ साइ गायनो सानदों आरो बेवहाय दा जियानो हक मेरामति खालामगासिनो एसे आरो बेरा सेरा होगासिनो आरो बिराद खामानि माने बाखि दंबावो दा जियानो हक जोङो मेन आपडेट्सआव थांनि जोंहा मेन आपडेट्सआ बेनो आङो बे साननैसोआव माने जेबो बेबायदि अरुणोदयनि खौरां लाबोनो हायाखै दाखालिफोर आङो बेबायदिनो आपडेट्सफोरखौ होबोबाय थाखादोंमोन थिग बेबायदिनो जोङो मिथिनो मोन्दों मैया दाखालि जोंहा बेबायदिनो मामाया फोसावलांखादों गावनि फेसबुक लाइभनि गेजेरजोंहाय तो जोङो मिथिनो मोन्दों फैबाय थानाय जिथुनिखि 20 फेब्रुवारि ना बे 20 फेब्रुवारियावहाय खुनसेयावनो 9,000 मोननो थांगासिनो दङ आइजोफोराहाय बिखेखे ना तो बिराद इन्टारेस्टिं नेनानै थादो आरो बे 9,000खौहाय मोनगोन नैबे जानुवारि दानावथ' माने मोनखायासैनोखा ना आरो लोगोसे जोङो गुबुन मोनसे बेबायदिनो आपडेट्सआव थांदिनि जोंहा बे गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो एबाराव जोङो PM किसान ना तो PM किसानखौहाय 2,000नि सायावसो मोनगोन नामा तो एसे माने गोसोआव सोंलु जाबाय थादों आरो आपडेट्सफोर नुनो मोन्दों आरो ना तो 2,000नि एसे माने सायावबो जानो हागौ तो जोङो फाइनाल आपडेट्स मोनोब्ला मिथिनो मोनखागोन तो जोङो नेनानै थानि बारा गोलाव खालामा जोङो PM किसाननि रांखौबो मोननो थांगासिनो दङ आरो ना तो हयथ' जानुवारियावथ' जायाब्लाबो फेब्रुवारि मार्चथिंजायहाय जाहैयोना जाहैया जोङो आपडेट्सफोर मोनगोन आरो बेबायदि फाइनाल डेट जोङो मोनाखै आरो ना तो डेट ओंखारोबा आपडेटखौ लानानै फैनाय जागोन एक्चुअली आङो दिनैहाय नैबे भिडिअखौ एसे माने ब्लग टाइप लाना फैबाय आरो ना नोंथांमोननो एसे दिन्थिबाय आङो बे बेराखौहाय माने मेसें बोथोरनि एसे माइ गायनो लादों आरो रायजोफोर तो जोंहा मैयाहायथ' आरो बागुरुम्बाया बिराद इन्टारेस्टैनो जालांबाय बिराद गोगोम जाखाबाय नुनो मोनगासिनो गोबांथार भिडिअ ना तो बागुरुम्बा मोसानाय दा मोजाङैनो जालांबाय जियानो हक रायजोफोर फैबाय थानाय दिनाव बेबायदिनो आपडेट्सफोर होलांबाय थानो सेस्था खालामगोन आंबो नाजालांगोन सम होनो हायाब्लाबो ना तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोलाव खालामला गोजोन्थों बाय बाय।